दा आब' आं नोंनाव सोंनो लुबैदों माने सिजारिं जानायफ्रा नर्माल खालामनो हायो ना हाया नों मा साननानै नर्माल जानो हाखो आब' नों एसे बुंदो दे। खुलुमबाय लोगोफोर, आंनि चम्पा बिप्लबआव गासैखौबो बरायनाय थाबावबाय। नैबे दासो 9:30 हामदों बे आब'आ। दिनैहाय बियो फार्स्टआव मा जादोंमोन सिजारिं ने? मानि थाखाय सिजारिं जायामोन आब' फार्स्टआवहाय? दायो नर्मालैनो हामबाय नै। दा गोबां मानसिफ्रा सानो जेनेबा फार्स्टआवहाय सिजारिं जायोब्ला नर्माल जानो हाया होननानैहाय, नाथाय गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि साननानै डाबल सिजारिं खालामजानांगौ जायो। स' बिनिखायनो नैबे आब'निफ्राय एसे खोनासंनानै लाबानो जाबाय। फार्स्टआव मानि थाखाय सिजारिं जायामोन? फार्स्टआव बिफायानो गावनि लोगोखौ खोन्थाना लायासै दा फार्स्टआवहाय सिजारिं जाना दायो खयजन दङ गथ'फ्रा? बिदिनो 7 जाबाय। 7 फार्स्ट नाम्बार जाबाय नै लोगोफोर। फार्स्टआव सिजारिं जादोंमोन, नाथाय बिनि उननिफ्राय गासैबो नर्माल जादों नाय लोगोफोर। नर्माल जानो हायो, गासैबो पजिसना थिगब्ला फार्स्टआव सिजारिं जाब्लाबो नर्माल जानो हायो आरोखि। हिन्जाव सानै ने? हिन्जावसा सानै हौवासा 3 जाबाय आरो दायो। माने गोबां मानसिफ्रानो गियो, नाथाय जानो हायो आरो जेनेबा गोसो जायोब्ला, माने पजिसनफ्रा थिगब्ला। आवगाय न'आव हामा ना हस्पिटालाव हामहैदोंबा नर्माला? न'आवनो गोजा। साब्रैबो? 3बो? 3बो। फार्स्टनि सिजारिंआल' माने बङाइ सिभिलावहाय जादों जाहैदों, बङाइगाव सिभिलाव सिजारिंआ। ओमफ्राय दायो बेनि उनावहाय न'आवनो हामजोब्बाय। एक्सुवेलि न'आवथ' हामनो नाङामोन, बायसान्सनि खोथा, बायसान्स जिफिनोब्ला आरो माने हस्पिटालाव हामफैयोब्ला मोजां। नै दाबो नै 3.5 केजि गथ'आ नै फार्स्टआव सिजारिंब्लाबो दायो नर्मालैनो हामबाय। बेसे मोजां नै दायो बे फार्स्ट नाम्बार। गोबां गथ' खांनो हाबाय आरोना ने सिजारिं जादोंब्लाबो। दायो बिमायाबो थिग 9:30 हामदों। दायो बिमाया नर्माल। नै दायो दिसा संनोसै। नै गथ'आबो बिराद हेल्दि। 3.5 केजि जादों बाबुआ। हौवा 2, हौवा 3, हिन्जाव 2 जाबाय ने दायो। एबार नेक्स्टनिफ्राय दालासै ने? थोबाय। 7 गाहाम जाबाय, थोबाय। नायदो नै लोगोफोर, गियो नालाय जों गोबांथार गिनाय सफैयो। माने जिफिनगोन नामा उदैफ्रा बायदि सानो। नाथाय दिनैहाय नैबे आब'खौ नायोब्ला माने दिनै बे जोंनि हस्पिटालाव आं हारसिंल'मोन। ओमफ्राय बियो फैनाय लोगो लोगो माने हामफैदों नर्मालैनो। गासैबो पजिसनफ्रा थिगब्ला सिजारिं जाब्लाबो माने नर्मालैनो हामनो हायो आरो नै। दा आब' आं नोंनाव सोंनो लुबैदों माने सिजारिं जानायफ्रा नर्माल खालामनो हायो ना हाया नों मा साननानै नर्माल जानो हाखो आब' नों एसे बुंदो दे। जेनेबा 2 नाम्बारावहाय जेनेबा फार्स्टआवथ' सिजारिं जाबाय। माने मानसिफ्रा होनदोंमोन आरोखि दा लाथ' होननानैहाय, ओमफ्राय उफाय गैयाना लानांबाय। 3 बोसोर जानायजों बे सासेखौ मोननायनि बिदि जाहैदों। 3 बोसोरनि उनावहायनो आरो थाफिनबावदों, मोनफिनबावदों। बेबो सिजारिंमोन फार्स्टआव। ओमफ्राय नों मा सावो जोंहाय जेनेबा नर्माल जेनेबा जानायसै आं बिदि सानखो जेनेबा? नर्माल जानोसै साननाय ओरैबो माबा दैलांमोन। दैलां नाव बारनांगौ जाहैबाय। थांनो हायाखिसै नामा? थांनो हायैनि जाहोनाव? थांनो लांनो नागिरबाय, ओमफ्राय लांगौमानियावनो माबाबायना न'आव हामहैनाय जाहैबाय। होनब्ला नायदो माने डक्टरनाव थांनायनि सिगांनो माने हामगबाय आरो। होनब्ला नायदो बेसे मोजां। फार्स्टआव सिजारिं जानानैबो उनावहाय नर्माल हामनाया बेसे सोमोनांथाव। लोगोफोर न'आवनो हामबावदों नै नायदो। खायफानिया बेफोरबायदिनो आरो। बेनिखायनो जोङो गिनो नाङा। डक्टरनावहाय जुदि थांनानै हामहैयो हायोब्ला नर्मालै साबसिनबाव लोगोफोर। वान्स सिजारिं जायोब्लाबो नर्माल जानो चान्स दङ। जों जेबो गिनो नाङा, गोसोफोरखौ दाद दोननांगौ आरो। जुदि पजिसनफ्रा थिगब्ला नर्मालैनो हामनो हायो।